नोंथांनि सन्माना थानाय नङा नोंथाङा हारियाव होबोनाय जेसेबांखिनि कन्ट्रिबिउसन बेखौ बर' रायजो राजाफ्रा बावलांनो थाखाय 1 मिनिटबो सम नांनाय नङा नोंथाङा आजिरा मोननाय सासे फोरोंगिरि हिसाबै नोंथांनि फरायसुला जेसेबांखिनि बारग' फरायसुलिफोर दङ बिथांमोनहाबो दिनै सन्मान होनाय नङा नोंथाङा बेनिखायनो आं खावलायनो लुगैदों नोंथाङा बेफोरबायदि गाग्लोबसार बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ सासे मोनसे फेमिलिनि सायाव बेफोरबायदि गाज्रि राव बा सोरनिबा फिसालानि सायाव गाज्रि राव बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बे समाव जे दुलाराय बर' हारिमु आफादनि बारग' आफादगिरि लोगोसेनो उदालगुरि हालामनि सिङाव थानाय मोनसे हाइ स्कुलनि बारग' आजिरा मोननाय फोरोंगिरि आबौ बिजोल नेलसन दैमारि दा बिथाङा जे फेसबुक पस्टनि थ्रुयै आथिखालनि बिपिएफनि उदालगुरि समस्तिनि बिजाथि रिहन दैमारि बिथांनि फिसालानि सायाव जाय आरबिन दैमारि बिथांनि सायाव गोबांखिनि गाग्लोबसार माखासे फेसबुक पस्ट होनायखौ जों नुनो मोनदों नंगौ जे रिहन दैमारि बिथांनि फिसालाया बिफानि जानानैहाय जे केम्पाइनाव गिदिंदों बे खोथाया सैथो नाथाय जों बेखौबो बुंनांगोन जे आरबिन बिथाङा जाय रिहन दैमारि बिथांनि फिसालायाबो राजनितिकआव गोबांखिनि रोंखा राखा दिनै बिफाया इलेक्सन गेलेदों फिसालाया हेल्प खालामनायाव बिथाङा मानो नांजाखो दिनै बिथां बायदि सासे सिनियर सिटिजेननि खुगानिफ्राय बेफोरबायदि रावा समाया ओंखारनो समाया बिथांनि खुगानिफ्राय जि राव बिदि ओंखारदों बे समाजखौ गुबुंले खालामनायनिसो मोनसे बिदिन्थि बा नेरसोन होननानै आं सानो आंबो सासे दिनै इउथ दा इउथ हिसाबै आंबो दिनै दुखु मोनफादों आं सेन्ट्रेल बिएसइउनि अर्गेनाइजिं सासे सेक्रेटारि हिसाबै दा बिजोल नेलसन बिथांनि जाय जे बैसो दिनै 60+ दा जों बायदिखौ जाखांफु इउथखौ बा लाइमोनखौ बिथाङा दिनैनि दिनाव इनकारेज खालामनायनिसो सम नाथाय जोंखौ डिप्रेसनावसो बिथाङा दोननानै होबाय थादों दा बे हिसाबै सिनियर सिटिजेन हिसाबै रोंखा राखा सासे लिडार हिसाबै इउपिपिएल दोलोआव जगदान जानाय हिसाबै इउपिपिएल दोलोनि सासे वार्कार हिसाबै बिथाङा दिनै मा फोरमायनो सानदों आथिखाल इउथ्सफोरखौ दा बिथांमोना दिनैनि दिनाव बुंबाय थादों जे गोबांखिनि इउथ्सखौ लानानै इउपिपिएलआ सिमां नुदों गोबांखिनि इउथ्सखौ लानानै जोंनि काउन्सिलखौ दानायनि हादरखौ दानायनि इन्टारनेसनेलाव बर' जातिखौ सिनायथि होनायनि बिटिसिआव 26टा जाति जनगोष्ठीखौ लानानै गोजोन खुंथाय खुंनायनि माखासे बाथ्राफोरखौ दिनै इउपिपिएल सरकारा बुंबाय थादों नाथाय बे समावनो जोंनि उदालगुरि हालामनि बारग' आजिरा मोननाय फोरोंगिरि लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि बारग' आफादगिरि दा बिथाङा रिहन दैमारि बिथांनि फिसाला अनजालु फिसालानि सायाव बिदि आरजाथावै राव बाहायनाया दिनै जोबोद गाज्रि जादों इउथ्सफोरनि सायाव दिनै हामला खालामदों इउथ्सफोरनि गोसोखौ जोबोदखिनि दुखु होनाय जादों नंगौ दिनै बिफाया इलेक्सन गेलेबाय बेयाव केम्पाइन खालामदों नाथाय रावनिबो 16-17 बोसोरनि फिसाला फिसाजोखौ लाबोनानै बेयाव केम्पाइन खालामाखै समाजाव बिथाङा गुबुंले बारहावा दिनै सोमजिहोआखै दिनै पलिटिक्सआ मा बुस्थु बेखौ फोरोंनोसो बा पलिटिक्सआव जों मारै पार्टिसिपेट खालामनांगौ बा सोरखौबा जर जबस्ति खालामनानै लाबोनांगौ बे एंगेलजों दिनै आरबिन बिथाङा थाङाखै रिहन दैमारि बिथांनि फिसालाया थाङाखै दिनै जाय बैसोआव जोंनि बिटिसिनि थाखाय मोजां साननानै मोजांखिनि सुबुरुन होनानै जोंनि बिपिएफ रुलिं गभर्नमेन्टखौ बिथाङा माखासे साजेसन होनांगौमोन बे समाव नाथाय बिथांखौ ओरैबायदि बिथांनि खुगानिफ्राय ओरैबायदि राव ओंखारनायखौ नुदों जेन बिथाङा बिपिएफनि टटेलि एगेन्स्ट सोरबा फेमिलि पलिटिक्सनि थाखाय टटेलि एगेन्स्ट दिनै जि समाव इउपिपिएल सरकारा जे सरकार सालायबाय थादोंमोन बिटिसिआव थांनाय 5 इयार्सआव बे समावथ' जोंनि बिपिएफनिफ्राय बा सोरबा रिहन दैमारि बिथांनि फिसालायाथ' बेफोरबायदि फेमिलि पलिटिक्स खालामदों मादों होननानै जोंथ' जोंनि बिपिएफ साइडनिफ्राय जोङो जेबो बुंनाय जायाखैमोन नुनो मोनदों प्रमद बर' बिथाङा जेब्ला इलेक्सन केम्पाइनाव ओंखारदोंमोन बिथांनि अनसुलि बिसि परल भरालियाबो इलेक्सनाव मैखोमै पार्टिसिपेट खालामनायखौ जों नुनो थांदोंमोन बेनिखायनो सासे सिनियर सिटिजेन हिसाबै बिथाङा बेफोरबायदि आरजाथावै राव बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ नङाब्ला नोंथाङा फैबाय थानाय समफोराव समाजाव सासे गुन गोनां सासे सुबुं होननानै सिनायथि जानाय नङा नोंथांनि सन्माना थानाय नङा नोंथाङा हारियाव होबोनाय जेसेबांखिनि कन्ट्रिबिउसन बेखौ बर' रायजो राजाफ्रा बावलांनो थाखाय 1 मिनिटबो सम नांनाय नङा नोंथाङा आजिरा मोननाय सासे फोरोंगिरि हिसाबै नोंथांनि फरायसुलि जेसेबांखिनि बारग' फरायसुलिफोर दङ बिथांमोनहाबो दिनै सन्मान होनाय नङा नोंथाङा बेनिखायनो आं खावलायनो लुगैदों नोंथाङा बेफोरबायदि गाग्लोबसार बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ सासे मोनसे फेमिलिनि सायाव बेफोरबायदि गाज्रि राव बा सोरनिबा फिसालानि सायाव गाज्रि राव बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ गोजोन्थों।